माबा गुदुंसो दंलायो आं जायाहाय बेखौ आं जाला हेल' एभरिवान वेलकाम बेक टु माय ब्लग आंहा मैया माबायाव न'आव सफैदों न'आव फैनाया ब्लगखौ खालामनो हायासै आंबो मेंबायमोन दुगैबाय माबाय बिदिनो टाइमा थांजोब्बाय ओमफ्राय दा नै दिनैहाय स्टार्ट खालामनोसै साहा लोंनो नागिरदों ओमफ्राय नै जोंना गेसा बेबो मोननै जोंना गेसा आं हारसिंसो लोंगोन बेखायनो एसेल' होगोन एसे दै होनोसै नै बेहाय माबा गोजौआव बैयो गेस सिलिन्डारानो माबा गहां जाबाय थादों बेखायनो नैबे गाहायावसो फुदुंनांसिगोन बेहाय माबा मा होनोमोनलाय जोंना आयाल' सङो बेना आथिं साग्रा बेमार दं नालाय बेखायनो माने आथिं साग्रा बेमारथ' नङा जास्ट आथिं सायो आरोना गसंबाय थाबा संबाय थाबा नै जागासिनो आंना नै जोंना लाकि बेम्बुआ जाबाय ओमफ्राय जोंना जा बुरजा नै माबा माबि थायो बेखौ जाख'लायनोनो हाया बेखौनो जानोसै आङो नेमखिखौ साहाजों नेमखि आङो ओमफ्राय फुङाव माबा बांद्राय बिदि ओंखाम इरि जानो बायो ओमफ्राय बांद्रायबो मैगि इरिबो जानो गोसो गैया माने सम गोसो जायो खिन्थु बांसिनानो गोसो जाया ओमफ्राय आं बांसिनानो फुङाव साहासो लोंनो मोजां मोनो साहाजों बिस्कुट जानो बेस्ट आंनि थाखाय फुङाव साहा लोंखांबाय माखांबाय सुखांबाय ओमफ्राय दा गय जानोसै माबा साहा लोंखांनानै गय मोनजाबाथाय आं बिराद मोजां मोनो ओमफ्राय आं गयखौ बिराद मोजां मोनो ओंखाम जाखांनानैबो गय नांगौ साहा लोंखांनानैबो गय नांगौ आरो बेलासियावबो साहा लोंबावो आङो ओमफ्राय बेलासियावबो साहा लोंखांनानै गय नांगौ गय मा बिबार मा बिलाइ मोनलाय बे माथो नामखौ मिथिया दाउस्रि आथिं नामा दाउस्रि आथिं ओमफ्राय मा लाबोदोंथाय दिनै मैथा ओमफ्राय बे अमा मैथाजों अमा ना मैथाजों अमा जागोन आंहा मानो होनबा आं मैथा अमाया आंनि फेभरेट मैथा अमा इज लाभ नै दा संसै आंहाबो एसे सायफाबाय नै जोंनाव बिराद बिबार प्लेन्स बिदिनो माबा माबि दं नैबे स्नेक प्लेन्ट आं लाबोदोंमोन ओमफ्राय बेखौबो आं लाबोजोबनाय दिनै दै लुनांनाय नंला अखा हाखादों अखायानो सिजोबखानाय मा होनोथाय मिथिला आं नैबे जायखिजाया एल'भेरा मा प्लेन्ट होनोमोनथाय बेखौ आं मिथिला आं नामखौ मिथिया जायखिजाया बायलाबायोल' बिथिंबो दङ बेहाथ' हायावनो गायनाय नै लिसुआ ओमफ्राय लिसु फिथाइयानो गैला बे लिसु फिथाइखौ मा खालामजोबखो जाजोबखो ना माखो जाजोब्बाय सिरिजोब्बायनो नै लटासआ दिबिकासो बिहरदोंमोन खोमाले दिबिका बिहरदोंमोन बेखौ जायखिजाया अनलाइनाव बिहरदोंमोन नों बियो बिनि बेगर मोनोना सिड ओमफ्राय बेयावनो उनावहाय नै बिदियाव माबाबाय दै दोनबाय माबाय
जि मोजां नुयो बेखौनो पिस लिलि नामा वाइट ओंखारो ओमफ्राय माबा बारफोरबो आरोना फ्रेश खालायो नैबेलाय नैबे बिदि जायो नै बिदि बै मोनसेया दहाय देखायनाया बेबो बिदिनो जायो बिदिनो गिदिर गिदिर जायखिया एयारफोरखौ फ्रेश खालायो आरोना पिस लिलि ना मा होनो नैबेहाथ' बेनोसै सोरनि बे थाइजौआ न'नि आयौ नै जोंना थाइजौआ न'नि थाइजौनो मोनबाय जानांसिगोनहाय आयौ नै माबा गुदुंसो दंलायो आं जायाहाय बेखौ आं जाला गुदुं एम्फौसो थाखागोन बेयाव दोनहरफिनसां नै अमा सुखांबाय मैथा आया आयौ आंसो हानो नागिरदोंमोन बे बथलखौ साला नै जोंना माबाया बानलुआ रेडि जाखाबाय आंहा दसे नैबेखौ क्ले क्राफ्ट बानायग्रोनोसै जोंना अमा मैथाया मोनबाय संखांबाय ओमफ्राय दा जानोसै लान्च खालामग्रोनोसै नै जों जाग्रोनोसै मैथाजों अमा पटल फ्राय थाइबें खाजि ओंखाम जाखांबाय माखांबाय दा ओंखाम जाखांनानै गय जाफिनसैलाय ओमफ्राय फाथै सुनाय नङा आरोना खालि गयल' दसे रेस्ट लाबाय ओंखाम जाखांनानै माखांनानै ओमफ्राय दा सासे लोगोनि माबायाव दखानाव थांनो नागिरदों सब लामायावनो दै जाजोबनानै दं ओमफ्राय दखाना बैयावहाय ओमफ्राय जोंना बे माबा ओरै दै जिं थांग्रा लामाया हाग्रामा ब्रिज थांग्राया बेहायनो मोनलाङो आरो ओमफ्राय सेस बे डाम्पार खारबाय थायोना बिनि थाखायनो लामाया सेस गाज्रि जाजोब्बाय थांबाय थानोसै बै दखाना नै बेखौ मा सुदों ना मादों बेखौ ए ओमफ्राय मा केमेरा अफ खालाम नै बेनो आंना लोगोआ नै मालाय आयु दखाना जि साइज फैदों गोदान फैयाखै जि साइजखा दे नायदो गाननानै जि साइज बिदि भिडिअ खालामना दख'नाखौसो नायनांगौ नै दख'नाया जि साइजखा दख'नानै देखायनांगौ नै जि मोजांखा दे खुलिनानैसो देखायनांगौ आं खुलियाहाय खन रोङा दा रायजालायबा गियो आं बेखौ मोजां नुदों बयखौबो मोजां कालार दङ ए बेबो नै खथ' मोजां कालार ओरै दैजिं हाग्रामा ब्रिज थांग्रा लामाथिं मामोनलाय दखान नामा दैजिं स्ट'राव नामाबो दैजिं लामाखै नै बेबो दङ आयु नैखौ मोजां नुथारदोंलै जि साइजखा बेखौ मा नों बानायनाय नामा नोंथ' बानायनाय नंखाथार एफएनएफनि ए बे जि साइजखा बे पिंकआव फसायबाय आं नैखौ बेस्ट मोनदों मेरला दंथारोमोन बेयावबो दङ बेखौ मोजां नुदों ओमफ्राय आं नैबे दख'नाखौ मोजां नुबाय ओमफ्राय आं नैबे दख'नाखौ मोजां मोनबाय जरना थांनो ना मानो थांखो फै थान्दा लायनो बेयावहाय फिसा दंलायो मालाय बेहा उन्दुयो खोमा दसे माबाबाथाय मा होनोमोनलाय कास्टमार गैथ'वाबाथाय दख'नाफ्रा जि साइजखा आं बैखौ मोजां मोनबाय नैबे नैबे जोमग्राखौ मोजां नुथारदों फारसाखौ ओमफ्राय नै मोजांखा मालिक गैथ'यैयावनो खावनानै लांजोबनोसै नामाथाय बेबो मोजांथार बारा माल लायथ'वाखैनो
बे दैजिं थांग्रा लामाया हाग्रामा ब्रिज थांग्राया बेनि बे बाजारा बेहायनो बेनि दखानाव दसे उन्दुनोसैलै नै गानथ' दंखायो मालायनि दखाना उन्दुफैयोसैलै न'आवबो बिदिनो लान्च खालामखांबाय माखांबाय सिखारसैलै ओमफ्राय दसे रेस्ट लाबाय दसे रेस्ट लानानै फैबाय बेहाय खाथियावनो लामा बारस'बानो मोनो बेखायनो न'आव थानो बानानै फैबाय भिडिअ लानांगौ जाहैबाय नै सानदों जानोसैबो दा आंनिखौ जाया सोर अनजालि बेलाय आंनि नामा अनजालि नङाना नै फ्रुटि मोननै लाबोबाय ओमफ्राय बेखौ जाया फाग्ला बेखौ जा ओमफ्राय मानसिया नै बेनो दानोहाय बोरो पुर्निमा नामाबो पुर्निमा ओमफ्राय मानसियाबो पुर्निमाथारलै गावदांदां आं लाजिदों साइसथार बिराद साइस बैसागुआव फांसनाव जि मोसायोमोन ना गोदाय जोंनि पार्टनारसोमोन ओमफ्राय बे हौवा जायोमोन ओमफ्राय आं हिन्जाव जायोमोन ओमफ्राय आं खालि हिन्जावल' जायोमोन ओमफ्राय बे खालि हौवाल' जायोमोन गाननानै जि मोसाखायोमोन जोङो बैसागुआव ओमफ्राय माने जों सानैल' नङा आरो दंबावोमोन मेरला दंबावो पार्टनार दंबावो ग्रुप दंबावोमोन ओमफ्राय बिदिनो सोरबा हाबा जाबाय बेहाबो हाबा जाबाय आंहा जाथ'वाखै सोरबा जायाखै बेबायदि जासिगोन नायनोसै थाब जादो नायनोसै जायाबो जानो हागौ ओमफ्राय दे जेबो साख्रि गैयैनि दख'ना बिदिखौ जायो बिजनेस खालामनो नांदों नङालै मालाय बेहालाय ओरैनो टाइम माबा मा होनोलाय टाइम पास जानायनिसो दा फिसाया मालदारखा मालाय बा दे बे भिडिअखौ चिप्स जाखांबाय ओमफ्राय फ्रुटि लोंखांबाय सानैबो जोंहा गोलैलायदों ओमफ्राय थांफिनसै दा आंना न'आ लामा बारबानो मोनखायो खाथियावनोखा औ मा खालामदों मा खालायाखै दे आं थांसै बाय दे थांदो माबा थांदोसै नालाय थादो बाय दहाय बे लोगोनिफ्राय फैफिननानै बिदिनो उन्दुबाय माबाय ओमफ्राय दा सिखारफिननानै नै इभिनिंनि साहा लोंफिनसैलाय र' देखायनो नै आंहा माइब्राजों साहा माने बे माइब्राया दहायनि फुंनिनोमोन ओमफ्राय आं मिन्थिया माइब्रा दं होननानै स' होमबा आङो दिनैनि बे भिडिअखौ आङो बेयावनो दोनथ'नोसै ओमफ्राय see you guys in next vlog don't forget to like share and subscribe bye